एसे फिसाखौबो होफा फिसाखौबो मोनफा मोननै होफा फिसा गिदिर जायगायावनो फैबाथाय बासि बासि लांनो मोनो आलुखौ लांफै सोरबा लांनोबा लांफै बासि बासि लांनो गोसो बायदि आयु हेलो गाइस खुलुमबाय दिनैनि मोनसे गोदान भिडिअ बयखौबो बरायनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दं आंबो मोजाङैनो दङ नै दिनै आङो मा होनो आंनि लोगो माने सिगांनि जे स्कुलाव ज' फरायनाय आरो जोंहानिनो रिलेटेड जायो बिसानाव माने आङो दिनै आलासि जानो थांहांदों सोर सोर थाङो होमबा आनै गिदिर आनै फिसालाहानि पपि आरो इयो पपि ओमफ्राय मामा आं थांगोन आरो मिस्टाराथ' गैया मिस्टाराथ' आंखौ दोननानै थांबाय ओमफ्राय नै दा जोङो थांनो रेडि जाजोब्बाय दख'ना सख'ना गानजोब्बाय बे दख'नाया जाहैबाय आंनि बिनानावनि आरो जोंहा माइनानि बेसेरा बैसागुआव गाननो होननानै गोदान बायना दोनदोंमोननो खिन्थु आं गानबाय आं दख'ना गांसेल' लाबोदों नालाय ओमफ्राय आङो बेखौ गानासै आरो बेखौ आङो बाराद्राय गोमोद्राय नालाय नै एसे अरेन्ज कालार आरो आगर फिसा फिसा होनाय बिराद मोजां नांदों आङो ओंखायनो आं गानबाय आरो बेसेरा बेयो एसे खावलाया हप जाना दं आरो ओमफ्राय दा जों थांनो ओंखारबाय बेसेरा सिरि सिरि दा देखायगोन र' आंखौ मालाय थांनो ओंखारजोब्बाय आङो थालांसिगोन नायदो आंनि दिनैनि आउटफिटखौ दे पपिखौबो देखायदि खानायखौनो खानाखै दे खोन्थानो दख'ना गोदाना नै माइनाना दानो गाबगारगोनसो आं गाबनोसै दा फैलाय पपि पपियाबो थांगोन खिन्थु पपिया बेयो खानाय खानाखै बेयो पपिया गाबै पपिया गाबदोंमोन बेसेरा दा मेगनखौ खिथालाय एसे हाय नै जोंहा थांबाय दङ दा थांखुमाबावो नालाय होमबाबो नुखायो आनै सानै पपि आं मामा बाखि खिनि गैला दा थांबाय थानोसै सहैबाथाय लोगो मोनबाय दं थांगासिनो जोङो जोंहा फैयै नावकाटा सौफैबाय ओमफ्राय नैयाव दसे ब्रेक लादों माने एसे थाथ'दों आरो जोङो ना पपि बेलाय जि बार खोलो खोलो बारदों सौहैथारसिगोन बारा गोबाव गैला ओइ फैदो गाखोनोसै नामा आयौ माबोरै जादों नोंबोलाय ओइ नावकाटा जायगाया इदि बाथौ ओइ नै थाबोबाय बिराद दै जायो आरो नायाव ओंखायनो नावकाटा बुङो नै लामाया एखेजाय बिसोरना टावार माबा दंनोहाय इदि टावार गायदोंनो सहैथारसिगोन ओइ पपि लामायानो बाराबो गाज्रि नङा आरो एसे एनै गाज्रि इसोरनि नावकाटा जायगाया ओरैबायदि दै जायो आरोना बिसोरना दैज्लाङाव एकदम माइ गायनो हाया बिसोरो मेसेङावसो गायो बोरो न'आ लामाया नै गाज्रिथार सफैबाय जोंहा फाइनेलि नै सफैथारबाय एसे फिसाया नै जि समायनाखा गोदानखौ लानो खोन्थाबाय दं बिलाय बायजों मबाइल नायनो मानो कार्टुन नायनो फै दसे साहा एरि लोंखांबाय आरो लोंखांनानै दा बेरायदों एसे इसिनि लामाखौ माने नावकाटा जायगाखौ एसे बेरायथिंदों आरो जों आनै गिदिरजों आंजों आनै फिसाजों मामाजों ओजोंहायनो बिसोरो रायज्लायगासिनो एसे
जोंनि फैनायनि बिखेक कारनानो जाहैबाय आलु आरो बेसर लांफैदों आरो इखै माने बिराद आलु आरो बेसर खेथि बानायो आरो बेखौनो लांनो फैदों आरो इखैजानि गामिखौ खोन्थानो र' जि हाब्रु जादों अखा बिरादथार ना हाब्रुथार नै इखैजान माने न' गिदिरथार लुदों माथो बे हाब्रुआ आयौ ओइ फोथार खोमाहाय थुलाय थांनि लामाया मासे गाज्रि इखै थांजाला ना बारा न' गैला खोमा इखै र' इनिफ्राय ओइ खै नं होनोथाय इखौ खै नं होनो मिथिया नै बिराद बिथोर आरोना बियो इखै नै माबा मैगं खेथि खालामदों फ्रेसबिन खादो खोमा ओरैजाय जि हाब्रु इखै गारि फैनो हानाय नङाहाय ट्रेक्टर नङाबा ना जि गिदिर गिदिर हाब्रु नुवाखै जा गोजौखा इखैजानि न'आ इदिनो जायो गाइस मानोना होमबा फुल दैज्लांबाथाय इयो दा माने सेस फुल जाजोबगोन आरोना दैया बुंनो नाङा माने एसे जायगा नायथिंनो फैदों जोंहा जायगा नायथिंनो गाइस ओरैबायदि हाब्रु बुंनो नाङा अखायाबो सप्तानैसो जाबायना ओरैबायदि अखा ओमफ्राय नै जायगाया इफोरनो आरो बेखौनो होनो नावकाटा गाइस बे नावकाटाया माने बै सिमेन्ट सापरिनिफ्राय फैनांगौ आरो सिमेन्ट सापरिनिफ्रायबो फैनो हायो ओमफ्राय जोङो देखाफामनिफ्राय डाइरेक्ट फैदो आरो देखाफामनिफ्राय फैबाथाय सिदा मोजांथार जायो आरो ना इखिजाय फैनो थाखाय बेलेग बेलेग जायगा मोननै मोनथाम दं आरो थेवबो जों देखाफामनिजों फैदों बिराद गोबाव जाबायमोन बियो आङो क्लास 11 ना 12 फरायनायाव फैदोंमोन ओमफ्रायो दा लोगो हमगोन र' आं जायनाव फैदों आङो लाथ'वाखैनो दा एसे बेरायफैग्रोबाय आरो जायगाखौ नायथिंनो आं इखै फैयाखैमोन सिगां फैबाबो आङो हाबा जायै समावसो फैदोंमोन नालाय ओमफ्राय बबेयाव थांनो नागिरबाय थाखो हाब्रुआव नायलाय हाब्रुआव जि थांगासिनो सासेया नायथिंगासिनो आइया फैफेरनो मोनाखैना ओइ खेबसे फैफेराखै इयो एबारसो आनैमोननावनो बर्डिं थादोंमोन ना सिगां बे आनै गिदिरमोननावनो थादोंमोन आरो सिगां बियो ओमफ्राय हाबा जाफैनानै ओमफ्राय दसे एसे नायनो फैबाय आरो गोबावबो जाबाय जोङो आलु बेसरसो लांनो फैदों नालाय ओमफ्राय नानि फिसा फैगासिनो ओइयाव हानि फिसा फैगासिनो जोंखौ गारना फैदोंमोन ओइ फंबाया आंना इसानावनो फैदो जोङो इसानि न'आव आयै नै आनैखौ ट्रेक्टर होनदों नै इयो बामग्राखाय जि हाब्रु नांहोबाय नायलाय मा नाम मोनलाय नोंनि नामा बाव हो ओइ गलांगोन इयाव दै दं ओइ पपि नायनो सोर नायलाय जि मिनिखाबाय ट्रेक्टर गिदिरजों ट्रेक्टर फिसाजो ओइ नोंखौ जाहानाव लांसै दै लांनो नोंखौ जाहानाव लानो लांनो नों थांनो ना थाङा जाहानाव थाङा थलाय न फैसा होनोसै आं नोंनो मा जागोन नों इजो मा जागोन पापर जागोन फैसाखौ गोरा ला दै गगोन नङाबा बाम जानोनो दे ट्रेक्टर फिसाजो एसे बाम जा बामनो हायानो ट्रेक्टर गिदिरजों ट्रेक्टर होनबाय आनैखौ जखरखा ट्रेक्टर गिदिर ट्रेक्टर फिसा दा बेसो बाम जागोन बाम जायोबो ट्रेक्टर गिदिर ना बामनो हायानो ओइ गलांगोन सुनो आंसो हायोना नोंखौ बामनो जखरखा रितानि फिसाया थैगोनसो ओंखाम जानोसै ने नै इसानाव नालासि जानो फैदों बिमा फिसाया खोन्थालाय आयौ लाजिबावलाय बे उन्दै फिसालाय आं थैखानोसै ओइ नायलाय ओइ मानो लाजिदों हाय होनलाय गोबावनि उनाव दिनैसो नामा
ओंखाम जाखांबाय ओमफ्राय आलु नायनो फैदों जों गामियावनो इसान न' खाथियावनो साप्लाइनि दै फैदों शिबसागराव 40 थाङोलै 40 50 आयौ हामनाङा आलु फिसाया iya फिसा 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 गिदिरा बेसे गिदिर गिदिर Iya mah bisa nama. Ini be gidir jalan nama lu ah? Sini gidi-gidi jayi na. Lainnya ya. Lotop gelangan hese. Oh nih, yang macam jangan dah. Oh, idi dong na gaya idi gelangan. Gaya jalan sederhana. Iko, Iku mati pada macam macam. Iku na? Idiku semua jangan jaga mencana. Coba. Asyukur sih no. Bigur sih no mana? Tenang bereba. Bigur sih no macam jaya sih. Alu langsung alu basi bedong. Sini alu basi. Sudah ada. Ini ibu bisa dong na? Iya. Biar sandang aja sekali ya deh. Bisa kau bawa pak? Bisa kau bawa menpa menip pak? Bisa gidir. Bisa dong. Deh. Nih jangan dia alu. Saya ke orang pun pakai basi lang naman alu ko. Balang koy. Basi lang naman gusto ba di? Ayo. Apa sih dulu? Pielo. Sekolah berai di bayi bila lagi papi. Didi, harus saya sedang yes how. Mazal, sumpah sesok mazal. Hai so, mana hai ro. Anu dah tu saya bukan naro. Sudah. Bisa tangsi sana. Gari dah, kita mama ni gari okay. Jangan gari dah. Boleh kah? Boleh. Boleh, mau ni udah dah, mau. Burza dikangnोनो हाय सासेया याव बेसर लाबाय ओमफ्राय आलु फुल याव बेसरानो ना 1 कुइन्टेल भाइ 5 केजि लाङो ना जायगायानो गैला Đây, denang fai dai jeng nau. Đây. Ada tak? Tang sih jeng ah. Ayo. Bye bye. Tangnोसै जोंहा नै गाइस जोंहा सफैनानै मम जानोसै मम लारि-लारिनो हालाय आंबो गोथाव नंगौना नङा इमान फिसा ममआबो ने बारा गोथाव नङाहाय